बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। महारुभुमि निउसनि टिभि जार्नालिस्ट पिपिन सुद बिथाङा कभिड-19 जों साग्लोबजानानै रुंसारि जाबाय। बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बेलगुरि गामियाव रुंसारि इब्रान बसुमतारीनि फिसाज्ला सनजय बसुमतारीनि न'आव 8/5/2021 एबा दाखालै मोनाबिलिनि 6 रिंगासोआव समाव गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै इन्जुरनि न'आ खामनानै सेवहांगार। नखरनि गोबां मुवा बेसादफोरा खहा जादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। नाथाय बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै नखरनि मानसिया बुंनानै होदों। आसामनि गोदान गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाबाय। रायजो-राजानो फोसावलाय दोंसे खौरां मोन्नाय बायदिब्ला दोंसे समनि उनावनो रायजो-राजाफोरनो थोंजोङै फोसावजासिगोन। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव गोदानै 4.03 लाख कर'ना पजिटिभ मोननाय जायो आरो 4,092 सुबुंनि जिउ गोमायो। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा रायजोनि गावनि बिबान नागारनाय आर'जलाइ गथायनानै होबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं. मायनावपुरि गामियाव मोनसे समायना-रमायना बैसागु एलबाम शुटिं सोलिगासिनो। बे एलबामाव गाहाय फावखुंगुर महरै बिस्व'थु स्वरगयारि लोगोसे गाहाय फावखुंग्रि महरै मुननि बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों आरो बिथांमोनहा शुटिंआ सोलिगासिनो दं। बेखौ दाबावैनो रिलिज होनो हासिगौ। बिथांमोना